इउटुबनि दाख्लैनि मोननाया लोगोफोर नै बेजों लांफैदों बेयो दाख्लै मोननाय बे खनसे बिराद गोबाव जाबायमोन ना स्टप जाना दंमोन आंनिया दाख्लै हाबबाय लोगोफोर नै लादो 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 दे गोख्रै ससमा ससमा लाबावबायलै ससमा लाबावबाय थौ गोख्रै वा वा ससमा हमबावबाय बुरैबाय लाब गैला बेफोरखौ आलायबाबो खामानि गैला बै हाबा जाबाय नालाय गैलानो बे मेट थांबाय नङा लोगोफोर बे हाबा जाबाय मेट थांबाय बे ओमफ्राय सिख्लालायनि नागिरलायसिगोन होनबा सासेजों आरो गोदाननो थ' जियानो जा लोगोफोर जोङो बेलेगाव थांनि मोनसे जायगायाव दे बै गोख्रै नों देलायनायखौ नेबाय थानो टाइम दं नामा अखा हासिगोन नै अखा जाबाय आयु आयु इक्रिसिबावनोलै मालाय गावआ जोङो माबायाव थांनो नागिरदों लोगोफोर टंलायाव जोंहा आब'नियाव माने दख'ना लायोनो बेयो दख'ना बायदिसिना जि ओरैजों माबायाव चिराङाव ना मा लाङोनो बेवाइफोरनो फिसिनो ओंखायनो जेनेबा जोङो ड्रेस लायनो थांनो नागिरदों दा टंलायाव दा अखायानो हासिगोन नै सम गैला आयौ माला मोनहैबावगोन जाला थ' जियानो जा नायलांदो जोबजासिम दे भिडिअखौ लोगोफोर दे लोगोफोर थांगासिनो देन्जार थान्दा जादोंलै अखा थाइफ्रिबाय थादों बे समावबो एकदम बेरायनो गावआनो बेमारि गार मानसिया लोगोफोर मट'आनो चाइनिज जों आं लानो हाया मा बुंनो ना उफाय गैयालायसि लोगोफोर लामाफ्रा खिन्थु बिराद मोजां जाजोब्बाय दे नै एकदम साफा बरिया जाजोब्बाय बिथिं जोंनिथिंनियासो मा सुनिनांगौ दाबो बानायना होला बिपिएफखौ देरा होबाय एबार खनसेयाव घन्टा बिपिएफआबो होआ दाबो बानायनानै लामा हरो सिगां बिजेपिनिया होआसै एबार बिपिएफनियाबो होआखै दाबो दा माला बानायबावो लामायानो सेस जाजोबना दं जोंनिया नावकाटानि आरो दा लोगोफोर मा बुंनो दा सोरखौ रायनो पार्टिखौसो रायनो दा सोरबा नों आंखौसो रायनो मा बुंनो दा खामानि जाया जेबो दा बिथिं मोजां जाजोब्बाय लामाया नै सिना मालाय एकदम भेरगावथिंनिया लोगोफोर रायबाय थायो आंखौ जि जात पात बखिबाय थाखायो भिडिअ बोसोरसे गाहाम भिडिअ बानायनो रोङाबा मानसिया जि गाज्रि थायो नै गारिया नै बोसोरसे सोलोङोबाय लोगोफोर थेवबाबो रोङाबा रागा जोंना मानसिया रायबाय थायो आंजों देखायबाय थायो इमान बोसोरसे खालाय जाबाय भिडिअ बानायनो दाबो रोङा दामि गारि लेमारसो गारियाबो बन्द' जाखायो गारिया टंला मोनफैबाय जोङो दखानाव मेथाइ थांसै लोगोफोर नै बेनो आब'नियावनो लांफैलायबाय बेयो नै दख'ना लांग्राया मोनफैबाय नालाय लांनो फैदों दख'ना ड्रेस बे न'आव थांबाथाय एबार खनसेयाव भिडिअ बानायनो थिन लोगोफोर नेक्स्टआव बे हारसिं भिडिअ बानायनो कमेन्ट खालाम जाय बेनिफ्राय भिडिअ लुगैयो हारसिं बे न'आव थांसिगोन नालाय चिराङाव बेखौ लाना थांनो नागिरदों दख'नाखौ ओंखायनो नोंथांमोनहा कमेन्ट खालामदो बेनि भिडिअ बानायनो नङा हा होद नैथिं नायनानै बुं गोदनाल'सो मावो भिडिअ बानायनो रोङा माबो रोङा मानसियाबो बोसोरसे गाहाम जाबाय दाबो रोंला गैला लोगोफोर दा नायनोसै मा लायो मा थायो नायलांबाय थादों नोंथांमोनहाबो जोबजासिम दे खुलिनो हायाखै नै खुलिग्राया नै जोंनि आब'आ बेनो देन्जार गिदिर जाबाय मानसिखौ नाय एखेसो आं फेत्ला जाबाय नै खुलिगासिनो र' दा देखायगासिनो दे इउटुबनि दाख्लैनि मोननाया लोगोफोर नै बेजों लांफैदों बेयो दाख्लै मोननाय बे खनसे बिराद गोबाव जाबायमोन ना स्टप जाना दंमोन आंनिया दाख्लै हाबबाय लोगोफोर नै लादो दे गोख्रै नोंसो आं मिथिया नायदो नायगासिनो एबार खनसेनि इउटुबनि पेमेन्टखौ बेनोनो होजोबनोसै आं
जि खालामजोबथोंसै नायनोलै आं गाननोसो आंनि बैसागुआव बैसागुनि आंनि गाननो नागिरदों गाननै गाननि गोबोर बस्थासे लाबाय बस्थासे होनलायसि बैसागुनि सोरनोबा गिफ्ट होयोनो लोगोफोर बेयो हिनजावा थिख्लिया बेयाव के गाननाय बे सानजारि दख'नाया गांसे गांनै गांथाम गांब्रै ओमफ्राय गामसाया गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा नामालाय खैखान मोखांलाय गांब्रै गांबा गाहाम मोनलायलांबाय गांबा गामसाया गांबा माने सयखान दां सयखान ना गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा लोगोफोर दख'ना दङ आरो बै बैसागुनि दख'ना नै गांसे गांनै गांथाम बुन्दासे लाबाय बस्थासे दे माखौ नायबावदो मा लाबावो है जाबायबा जाबाय दे लानांला गांब्रै सानजारि दख'नाखौ गांथाम लांगोन होमबालाय बेफोरखौलाय माथो खालामनो हायालाय जाबाय दे जाबायबालाय होमबालाय हिसाब खालामसै आं बरियानो सोसिगोन लोगोफोर नै जाबाय गांसे लादेरबावबाय लोगोफोर आयन नांगौनो बेखौनो हैनोसै गानथोंलै एसे बैसागुनि माखौ लादो इला दे नै लाबावनो थोआखैनो लोगोफोर सेस नै जिहांबाय नै एसे जिबाय नै आरो जिबावनो दंबावो ओंखायनो जिबनाव लानाङा दे नोंसोरबो लोगोफोर हाबा खालामबा बिदि जायो नै दाखायाव लाखादो नै जिबाय आंना बे खिनाया आरो जिबावनांगौ दङ नै लांबावोनो आरो गांसेबाव बेफोरखौ थाल लाबाय थाला आं नैखौ जाग्रोना लानोसै दे लोगोफोर एनारजिफोरासो खमिलायलांबाय बिसिनि बायनायखौ नुनानै उपाय गैया बेखौ जाग्रोना लानांसिगोन जालिया लोगोफोर ना मा होनो उपाय गैया हाबा जानाङा दे हाबा जानाङा जिजोबखायो नै जानो जिरायबाय लोगोफोर नै ओंखाम जानो जिरायबाय नै सालादा मोनफैग्रोदों स्पेसियालनो जाखावलायनोसै एसे जोंहानाव आब'मोननि न'आव आलासि जाफैदों नालाय दोखो दोखो जाखावना थांसै नै जासुलिसो ने जानोसै लोगोफोर दे थुङा गलायलायनाय मोनफैदों नै गुदुं लोगोफोर अमाजों नै गुदुं थुङा गलायलायदोंलै बेलाय मा ना बावसो आरोबाव नाबो बेदरबो चाइनिस गोनाङा बेदर ना मोनजायानो ना बेदर जादो एबार गन्थंआ इथिजोबसिगोन सेस लोगोफोर बे बैसागुआव बावखुंग्रि गाखोनो गोनाङा मोनलिया नोङो बावखुंग्रि गाखोनो मोनला जाला आंसो मोनसिगोन बेखौ गारलांगोन आं बे बेमार जाबाय थायो नालाय लोगोफोर जाला बे बेदर जाबाय थाबा बे गैखाला गन्थंआ इथिजोबसिगोन दा जादो गोख्रैदो जादो नै लोगोफोर स्पेसियेल दासो अमाबो नाबो आयौ जानोसै बिदि मोनजाबाय थाबानोथ' आलासि जाबाय थानो लुगैयो ना लोगोफोर फार्स्ट बाइट अमा बेदर नायम लोगोफोर ना आं दा स्पेसियेल मोनजाबाय थाबानोथ' आलासि जायो आं मोनजाथारा नालाय जेरावबो थाइजौम जानो हाया बेयो आंनि जाजोबसिगोन बेफोरो गासिबो नै बेफोरो नै आब'आबो भिडिअ बानायो भिडिअ बानायदों फेसबुकआवसो बेयो इउटुबाव फैनो हाथ'वाखै जाग्रोना लायनो दे होमबा लोगोफोर
गैला लोगोफोर नै जाग'नो हाला नै बेदरा नायाब थाबाय एकदम सोरबा खुदै गदो नामा खुदै गनाङा दे लुगैनाङा जों जाबाय हानायखिनिखौ जाबाय दा हाला जानाय बेखिनिखौ एकदम उखैहाबनाय समाव मोनजानांगौ बिदि जाखावजोबनो हायो आरो ने गाइस नोंलाय बेसे जाखो जाबाय गैया मालाबा फैनोसै मोजां आलासि जाहैनोसै हा बोरै सासेया बिसानिया माबो नामामोन गैया बोरै मेथाइ जानो हागोन मेथाइ थिखांनो हागोन ना थिखांनो हादों ना थिखांनो थांसै लोगोफोर जोङो बेनिफ्राय थांसै भिडिअ बानायसैलै नायसै थांसै लोगोफोर जोङो थांजाबाय नै थिखांनो हादों ना हायाखै नोंलाय थिखलै माने गेजेराव लादो हागोन ना नोंलाय खाबा बेयाव गलि लांजोबगोन बे गुदुं जायोना ओंखायनोथ' जियानो सिथाब लांजोबगोन बे नों गेजेराव लादो बेयाव जिरायनायाव औ बेयाव जानाय नङा आं जिरायग्रोनोसै ओमफ्राय बे लवायाव जिरायदो